एलियन जाबाय एलियन आयो आलाय दे बोखारनो मोखांखौ एलियन गाना सागोनथ' नै बे गानासो बन्द' जायाखैना गाना कामान्डार नैबेखौनो मोगथाङाव नुबा मा मानसि होनगोन बिदि मानसिखौ होनालै होना मा गिलुआल' नुयोनालाय हांसो एलियन बायदि नुयोना एकदम फाग्लासो देन्जार नुयो नै एलियन बा बोराय एलियन जाबावबायसो नालाय बोराय एलियन जाबावबाय फाग्लासो आयु खामाला बेना मावबावनोलाय